ए बिदिसो नोंनिया काहिनिया। औलै सेंग्रा, दिनै नों गैयामोनबा मा जागौमोन दिनै आंनिया? थेंक इउ दे सेंग्रा, नों गैयामोनबा आं बै गोबोरखि दाखुजोंनो हाबा जानांसिगौमोन। आंनि हाबाया बुधबारैनोमोन, मिथिगौ ना? दिनै हाबा सनस्रांनो लिंनो गोनांमोनानो। दाबोसो गिबाय दङ आङो। धै गिनांला दे, अबावलाय मोनफैबावनो, जोंनि जायगाखौथ' बियो सिनाय हाखायाना। थेवब्लाबो आंहाय गिनाय मोनो सेंग्रा आङो। जेबो गिनांला दे नोङो। नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे सेंग्रा, मानोना आं सानदोंमोन गोबोरखिया आंखौ हाबा खालामथारसिगोन, आंखौ हाबा खालामथारगोन होननानै, नाथाय हामारासै दे, जेन थेन खारग'बाय बेथो आङो। ओमफ्राय नोंनिया अबेयाव न'आ? आंना बिलाइपारानि, ओमफ्राय जोंनिया एरियानि मुङा गजास', ओमफ्राय जेनेबा आंनि गामिनि मुङा बिलाइपारा आरो। ओइ सेंग्रा, नों आंखौ माबाफोर जाहोनोबा जाहोदो। ओंखाम उखैसोबाय आंखौ। थौ। ओमफ्राय माबा दखानाव माबा मोनसे जाखांनानै आंखौ न'सिम दोनै दे सेंग्रा। नोंनि नामखौनो सोंफ्लाङाखै आङो, सेंग्राल' बुंफ्लांबाय थाबाय। मा नाम नोंनिया सेंग्रा? आंनिया ना अरगें। ओमफ्राय नोंनियालाय? आंनिया लाफाथि लाहारि। ओमफ्राय गाज्रि मोनाबा नोङो नोंनि नाम्बारखौ आंनो होलांनो हागोन ना अरगें? जेनेबा बिदिनो ओरैनो लोगो रखम रायज्लायगोन आरो ना, मानो होनबा नों आंखौ दिनै बासायबाय गोबोरखि दाखुनिफ्राय। दे ला। आंनालाय माथो मबाइलानो गैया। गोबोरखिया लादों आंनि मबाइलखौ, आंखौ लानोनो होआमोन बे मबाइल। दा मा जागोन होनबा? दाबो जेबो नङा दे, जेनेबा माबाथौ दखानाव पाउडेर बायनो थौ, पेन, ओमफ्राय बातरि कागजफोराव आंनो नाम्बारखौ लिरना होदो। दे जागोन दे। आंनिया मबाइला बासा 30,000नि मोनसो, पाप्पिया साला लाखिना दोनबाय 30,000 मानिमोन। दा आं एसेबां 30,000 दामिनि मबाइल अबाव मोनबावनो देनाय? नोंसा आफानियाव बिबानो जाबाय। आफाया होआलै जोंहानि आफाया खेफ्राथार, आइयाबो खेफ्रा, आफायाबो खेफ्रा। सालारि आं मबाइलखौबो सिरि लाबोखुमानांगौमोनलै। आं आरो बेफोरखौ साननायानो थाङाखै, आं आरो गावखौसो बासायनो ना मबाइलखौसो बासायनो? दे जेबो नङा दे, मबाइलखौथ' नोङो सानसे नङा सानसेबाबो बायनो हागोन, नाथाय नोङो बेजों हाबा जाबाथाय नोंनिया लाइफआनो धंस जागौमोन, सारा जिन्दगि। नों दि जेन मानसिया खारग'बाय बेनो बुहुत। नंमारगौबोथ' आरो, थेवब्लाबो नों गैयामोनबा आं दिनै बासिनाय नङामोन दे, जेन इसोरनि अननायाव नों फैना होनायखायसो। थुदे, दानियाबा मायबाफोर जाहोनोबा थुदे जाहैनोसै, ओमफ्राय नाम्बारा लिरना होदो आंनो, ओमफ्राय न'सिम दोनहैदो। लोगोफोर, नोंथांमोना सोरबा सोरबि सोंगासिनो आरो ना, आब' मानो भिडिअखौ हगाराखै दाबो, नायनो लुबैथारबाय होननानै बुंबाय दं आरो ना सोरबा सोरबि, गोबाङानो नायनो होननानै नेबाय थायो। सरि दे लोगोफोर, आं भिडिअखौनो सानफ्रोमबो हगारनो हाला, मायबा नङा मायबा मोनसेबाबो जाबाय थायो, ओमफ्राय बिदिनो मैयाबो हगारनाय जायासै। लोगोफोर, भिडिअखौ आं मानो हगारनो हायाखै मिथिगौ ना? आंनिया खर'आ गिदिंगासिनो आरो ना, दिनै सप्तासे जाबाय, दाबो गिदिंगायाखै, गिदिंगासिनो आरो ना एसे, ओमफ्राय मैया जोबोद गोसायैनो गिदिंदोंमोन, ओमफ्राय दिनैबो गिदिंगासिनो। थेवब्लाबो आं हायाबाबो बानायथारदों आरो ना लोगोफोर, थाइसे जायगायावनो थानानै। आं जुदि मानसिया एसे मावोबानो, एसे नायथिं नायथा खालामबानो खर'आ सोर गिदिङो आरो ना लोगोफोर। मानो गिदिंदों होनना बुंनो थाङोबाथाय आंहा ल' प्रेसार जादों आरो ना लोगोफोर, आङो दाखालि नायदोंमोन डक्टरनियाव, 80बो गैया, 76 नामाल' दङ। मानो ल' प्रेसार जादों होनना बुंनो थाङोबाथाय आंनिया जानाय आरो उन्दुनाया जोबोद खम आरो ना लोगोफोर, आङो ओंखामखौनो जानो नागिरा आरो ना लोगोफोर, आङो ओंखामखौनो जानो बासियो मानोबा, ओमफ्राय बिदिनो ओंखाम जायैयावनो ल' प्रेसार जालांबाय आरो ना लोगोफोर। गाबोनबा मा जायो आं दा खिन्थाथ'नो हाला। आं दिनैबो भिडिअखौ एसे गोलाव बानायनो सानबावदोंमोन, नाथाय जायासै आरो ना, बारा गोलाव जायासै, जेनथेनसो बानायनाय जादों आरो ना लोगोफोर। माथो बुंबावनो आरो लोगोफोर, बेमारि देहा, बेबो गावनो बानायना लानाय बेमारफोराबो। ओमफ्राय लोगोफोर, भिडिअनि गेजेरावनो बेफोरबायदि रायज्लायनायखाय गाज्रि मोननाङा दे, मानो होनबा सोरबा सोरबि सोंबाय थाबाय नालाय, बेनिखायनो आंबो भिडिअनि गेजेरजोंनो खिन्थाना होबाय आरो ना। दे होमबा लोगोफोर, दानिया भिडिअखौ नायलांदो, गाबोन हगारनो हायो ना हाया जेबो गेरेन्टि गैया,
जुदि गाबोनो भिडिअ हगारनो हायाबा नोंथांमोना सानखादो आंनिया खर' गिदिंनाया हामाखै होननानै। दे होमबा लोगोफोर नायदो दानिया। दे होनबा अरगें आं बेनिफ्राय हारसिं थाबायना थांसै। औ दे। मा एसे खाथि जायो नामा बेनिफ्राय नोंसानि न'आ? बे सकखौ ना गजा सक होननानै बुङो। बारा गोजान नङा। आं बेनिफ्राय थाबायना थांसै। नोंखौ न'सिम लांला दे। मानो होनबा मानसिफोरा गाज्रि नोजोराव नायगोन ना बेनिखायनो। नंगौ नंनायालाय। औ मानसिफोरा एसे बोरैबा सानगोन ना? औ दाथ' नोंनि नाम्बारखौबो मोनबाय ना? आङो मालाबा फन हरगोन दे। मालाबा माने आङो न'आव थांनानै बिनानावनि नाम्बारजों हरगोन दे। ओमफ्राय नोङो रिसिभ खालामालासिनो थानाङा दे अरगें। जागोन दे। माबा आंबो बिजि थाबाय थायोना। जुदि बिजि थायाबा रिसिभ खालामगोन दे। औ जागोन दे। दाथ' आंना मबाइलबो गैया र'। आङो बिनानावनि नाम्बारजों हरगोन दे। थेंक इउ स' माच मादै। भेरि भेरि थेंक इउ स' माच। अरगें नों नङामोनब्लालाय आंहा दिनै मा जामारगौमोन। औ नंगौ नंनाया, थेवबाबो थेंक इउ होनना बुंलायनाङा दे। नंगौ नामा? औ दे होमबा ना आब' आं थांसै। आब'? आंखौ आब'सो होनना बुंबाय? आब' होनबाथाय आंहा रागा जोङोहाय। आंखौ मा एसेबांथ' बुरै नुयो नालाय। एसेबां गिदिर गोलाव सेंग्रायानो आंखौ दिनै आब' होनना बुंदों। आरो आं नोंखौ एसे गोसथोखौ माबायानो मिथिगौ ना? मा जाखो लाफाथि आब'? मा सानबाय थाखो? मोनसे बाथ्रा बुंनि दे अरगें, गाज्रि मोननाङा। नों आंखौ आब' होनना बुङाबाबो जागोन दे। मानो होनबा आं नोंनिख्रुइ देरसिन नङा। नोंसो आंनिख्रुइ देरसिन जागोन। सरि दे बिनानाव, सरि आं आब' होनना बुंफ्लांबाय। बिनानाव बुङाबाबो जागोन दे। जेनेबा बिब' बिनानाव लिङाबाबो जागोन। जोंथ' दा फ्रेन्डसो ना, फ्रेन्ड। दे होमबालाय फ्रेन्ड, आङो थांसै ना? दे होमबालाय थांसैबालाय। मालाबा लोगो हमगोन दे ना? जागोन दे जागोन। दे होमबालाय थांदो, आंबो न'आव थांसै। दा आंनियाव जेबो गिनाय गैला। गावनि जायगायाव मोनफैबाय नालाय। औ गिनाङा, जेबो गिनाङा। गिखायाबो आं। दे होमबा ना, आं थांसै। दे टाटा बाय बाय। साला नोंलाय मानो न'आव फैदों हा? साला नोंनि थाखाय बेसेबा मान सनमान थांजोबबाय जोंफोरनिया, मिथिबाय? सनसफिजों खारसननानै हाबा जानानैबो नोङो जोंफोरखौ खेबसे मान सनमान जाहोखाबाय। ओमफ्रायथ' बे सोरबा हौवाजों माथो खारसनहैबावदोंमोननो? मानो फैदों जानाव हा? मायो? आंनि सोर हौवाजों खारसनहैखो? आंदि बेसे खैफोदाव गोलैना दङमोन। आंदि मा जाना दंमोन आंसो मिथिगौ आयै। दिनै आङो सासे दाखुनिफ्राय खारग'बोबाय। नङाबा दाखुआ आंखौ आंनि लाइफखौ धंस' खालामनो नागिरदोंमोन। आंखौ हाबा खालामनो नागिरदोंमोन। नोंसा नोम्फानि खर' होनना बुं। आंनि सिगाङाव बानाय काहिनि बुंनो फैनाङा दे। सोर हौवाजों खारसनहैनायमोन नोङो हा लाफाथि? सासे हौवाया थोआ नोंनो हा? नों लाजिया? नों मोजांबाबो गाज्रिबाबो सनसफिजों हाबा जाबायानो। ओमफ्राय साननैसोनि उनावबो मानो गुबुन हौवाजों खारसनहैबावनाय नोङो हा? लाजिदै बिब' साला, नोंलाय मानो न'आव फैदों हा? नोङो साला आइ आफानि मान सनमान गासिखौबो जाजोबहोबाय। आं रावनिबो मान सनमान जाहोआखै दे। सनसफिदाबो आंखौ जबरदस्ति ब्रा लांनानैसो हाबा खालामहैदोंमोन। ओमफ्राय आङो सनसफिजों थानो बानानैसो आं खारदोंमोन। मानो होनबा सनसफिदा आंखौ जिनाहारि खालामदोंमोन। नोम्फा खालामदोंमोन होनना बुं, नोम्फा। आब' नोङो जोंफोरखौ जोबोद थगायो मिथिगौ ना? ओइ पुचुकु, आं सेन्टिमेन्टसो बासिना फैदों दे। बै अरगें होननाय सेंग्राया आंखौ बासायनायखायसो। नङाबा आं बै गोबोरखि दाखुजोंनो हाबा जानांसिगौमोन। ओइ सैमा गथ' साला, बाथ्रा बानाय बुंनो नोङो लाजिया हा? सोर गोबोरखि, सोर दाउखि, सोर बोरमा खि हा? बानाय बाथ्रा बुंनो फैदों। थां, न'आव मानो फैदों? नोंखौ आं दानो। सोर हौवाजों थांदोंमोन बेजोंनो थांफिन। नोंहा जोंफोरजों जेबो सोमोन्दो गैखाला ओरैनोबाबो। नोङो गावनि फिसाजोखौनो मानो एसेबो फोथाया हा? नोंखौ फोथायजाथारा बेथो। मालायनि फिसाफोरखौ फोथायबाबो आं नोंखौ फोथायनो हाया दे। आंखौ न'आव थानो होनाय प्लिज, अननानै। आंहा जेबो गोरोन्थि गैया। आरो नोंसोरनो सोर खिन्थानाय आङो खारसनहैदोंमोन होननानै? आं रावजोंबो खारसनहैयाखै आयै। आङो सनसफिदनि उतपातआव थानो हायैनिसो खारदोंमोन। ओमफ्राय आं सासे
लाजिगायारियाव बाथ्राफोरखौ जाब्बायसि बानाय बुंनो रोंगौ दे नोंबो लाफाथि थेवब्लाबो हमनो हाखायो जोंबो जोंखौ मूर्ख सानाङा नोङो थां नोङो सोर हौवाजों खारस'नहैदोंमोन नों थां बेजोंनो आरो नङाबा सनसबिजों थां आंनि न'आव थानो मोना नोङो ना ओइ खेबसेनि बायदि बुंनांगौ नोंखौ हा ओइ बुथिखु थांनाय गनलायनाय आबौ नोङो थांनोबा थां मोजाङै बुंनायावनो थां नङाबा नोङो बुजागोन आंजों गन लाना होफैजागोन नोंबो बिगुर बिसि जानो लुबैदों नामा नोङो हा थांनोबा थां नाथाय आं अबाव थांगोन आयै नोंसोर मानो बुजिया बिमा जालायनानै बिनानाव जालायनानै मा अबाव थागोनहाय सोर हौवाजों खारस'हैदोंमोन नों थायाखै मानो ना होखारहर जाबाय हा होखारहर जानानै ओमफ्राय नोङो न'आव फैदों नामा थां होखारहरबायबा सनसबि लायनायाव थां नोंखौ ओरैनोबाबो फाग्ला रखम नागिरगासिनो थाङालै आयै आं सनसबिजों रायजो जानो हाया नायनो हायाबा मानोथ' खारस'नहैनायमोन मानो हाबा जाहैनायमोन गन लाबोदोलै गन लाबोदो पुचुखौ माखौ नायबाय थाखो नोंबो नङा मा जानानै जोनोम होदोंमोन आङो एसेबां लाजि गैयि फिसाजो खैजोन हौवा नांगौ बेनो खैजोन नै सानै जाबायानो आरोबा खैजोनसो खारसनबावो मोनथिला दे आरो होखारहरजाबाय खोना बेनिखायनो दा न' नागिरफैदों पुचुखौ गनखौ लाबोनांला दे थांबाय पापिया बै थालिया साला बुजानो गिनानै थांबायना अन्नानै दिनै बुवाखैसो आङो नङाबा नुनाय लोगो लोगोनो बिखौ बुनो हागौमोन आं बुवासै दे थेवब्लाबो थाङाबा खिन्थु बुजागौमोन आंजों बुसिन बुनानै होखारहरथारगौमोन आं रखर नाङा आंनो बेफोरबायदि फिसाजो सोर सैमा दंग्राफोरजों खारसनदोंमोन बैफोरजोंनो थांफिनथों थेवब्लाबो लाखिया आङो बेथो थांखोहाय आंना बोरमायालाय दिनै लाफाथि सिमांसो जाखोना मोगथांसो जाखोहाय जेबो सिमां नङा बेफोरो मोनथिबाय लुदुमि एकदम मोगथाङानो पियर मोगथां लाफाथि नों साल्ला नोंसा बिमा बिफा आरो जोंफोर गामि गासिखौबो बदनाम खालामजोब्बायलै नोङो साला खेबनै खेबथाम हाबा जाग्रा हा सनसबिजों नोंनि हाबा जानाया मास मोनथामानो जायाखैमोन बेयावनो नोङो गुबुन सेंग्राजों खारसनहैबावनाय हा आं रावबो सेंग्राजों खारसनहैयाखैलै लुदुमि सोर खिन्थानाय नोंसोरनो सोर थैनो रोङिया खिन्थानाय सोर सैमा दंला दंलिया खिन्थानाय सोर बैथालिया खिन्थानाय ओइ लाफाथि मालायखौ बैथालि होननाङा नों गावगायासो बैथालि लाफाथि नोङो नोंना मा हौवा गोदाना बुनो होसोदोंमोन नामा माबा बेफोरबायदि बुंनाङालै आं रावबो हौवाजों खारसनहैयाखै रावबो सेंग्राजों खारसनहैयाखै मिथिगौना जिखिजाया आं हौवा जाथिजोंनो खारसनहैयाखैलै सनसबिदनि उत्पाताव थानो हायैखायसो आङो खारदोंमोन ओमफ्राय सासे बुरैया आंखौ अनखांखां मोननानै लाखिदोंमोन मिथिगौना ओमफ्राय बिनि फिसालाया दाखुसो मिथिगौना माने आं थांजेननायाव गैयामोन जेलावसो दंमोन बियो ओमफ्राय दा गबाय ओमफ्राय दा आंखौ हाबा खालामनो नागिरदोंमोन आं जेनथेन बासिबायलै मिथिगौना सासे सेंग्राया बासायनायखायसो नङाबा आङो सेसखामोन ओइ लाफाथि नों मा बानाय बुंसैलै खोथाफोरखौलाय लाजि गैया साल्ला खेबनै खेबथाम हाबा जाग्रा आरो जाबावगोनसो खोना नोङो बोसोरसे जायैयावनो खेबनै जाबायानो नै मानो फैखो नोङो हा मानो फैखो नोंनिया गोदान हौवाया नोंखौ बुनो होसोमारदोंना लाफाथि ओइ बाल आं रावबो हौवाजों खारसनहैयाखैमोन होनदोंना जायखिजाया अननानै आंनो फैसा हरनाय आंनो 100सो हरनाय दंबा आं आनि रानाव थाहैनोसै नै दरखार नांदों नोंनो फैसा होनो थाइसेसो फैसा गाम मानो हरा प्लिज अननानै लुदुमि ओइ बिबारि हरनाय जोंनिया आंनो थाइसेसो माबा 100सो दरखार नांदों नोंनो आङो फैसा होनोलाय बाराबा नोंखौ सोबागोनसो आं मिथिबाय बावबाय नामा हो बावबाय आंनिफ्राय 30,000 फैसा थगायनानै नोङो मबाइल बायनाया बेनिखायनोथ' नोंहा फाब नांदों मा आंनिफ्राय 30,000 फैसाखौ जानानै नोङो मोजाङै थानो मोनगोन सानदोंमोन नामा
ओहो मोना बै फाब होनाय बुस्थुआ ना सानसेबाबो नांखायो उपरवालाया सानफ्रोमबो नायबाय थाखायो मिथिबाय फैसा आंलाय नोंनि फैसाखौलाय माला जाखो माला फैसा जाखो नुदोंना आब' नुदोंना माबायदि बानाय बुंथारो नंगौखौबो नङि नंनायखौबो नङि बानायथारो माथो नायनाय नोंजों रायज्लायबाय थानो सम गैयाहाय आंहा बोरमासो नायनो फैदों औलै आंहाबो बोरमाया ओरैनो गोमाना दंखायो आं आरो बेजों टाइम लस खालामदों जेखिजाया लाफाथि नोङो जोंफोर गामिखौ बदनाम खालामबाय दे बार बदनाम खालामबाय थानाङा नोङो मिथिबाय थांफिन सोर हौवाजों थांदोंमोन थांफिन